बर'आनो बर'खौ बुथारबाय फासि नांगौ बिसोरखौ फासि गोबां बर' सुबुंफोरा सानदोंमोन बे जायबा कृषान कुमार बसुमतारी बेखौ गुबुन हारिनि सुबुङासो बुथारदों होननानै गोबां मानसिफोरा सन्देह खालामदोंमोन नाथाय नङा बर'आनो बर'खौ बुथारबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों मोनसे टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। आसलथे बे टपिक नङा, बे जाबाय मानसि बुथारनाय जाथाय। दाखालि साननैसो सान सिगां बा बे सप्तानि गेजेरावनो कृषान कुमार बसुमतारी मुंनि सासे क'क्राझारनि आरो बे फरायसामोन बा स्टुडेन्टमोन आरो बे फरायसाया बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पाठशालानि आनन्दराम बुरा कलेजाव फरायगासिनो दंमोन आरो बेखौ पाठशालानिफ्राय चिराङाव थैना थानाय थासारियाव पुलिसा बोखांनो हादोंमोन आरो बेखौ गोबां मानसिफोरानो सोरबा सन्देह खालामदोंमोन सोरजोंबा बुथारजादों आरो सोरबा सानदोंमोन गाव हारसिं थैदों होननानै, नाथाय बेखौ बुथारदोंसो आरो बिसोर दायनिगिरिफोरखौ हमबाय। जायबा बुथारदों बिसोरो बर' मानसियानो बर' मानसिखौ बुथारदों। सानै बर' सेंग्राखौ हमबाय आरो बिसोरो बांद्राय बैसोनि नङा, उन्दै बैसोनि 30 बोसोरनि सिंनि बैसोनि। जायबा बुथारदों नै बिसोर सानै सेंग्राफोरानो बुथारदों। ओरैबायदि खास्रि बिस्रि बुथारदों, माखासे भिडिअ दङ बेखौ नायबानो जाबाय। बेनि उनाव जों टपिकखौ बेखेवगोन। माखासे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। बेबायदि बुथारदों जाहैबाय, माखासे मायदि बुथारदोंमोन बेखौ पुलिसा सोंनायाव बेबायदि देखायनो होदों। बेबायदि पुतलाखौ दिखांना लांदों बाइकआव। पुतलाखौ माने बे पुतलाया जाहैबाय कृषान कुमार बसुमतारी। ओमफ्राय बिसोर बिदि बुथारदोंमोन। ओमफ्राय बाइकजों लांनानै बे चिरांनि गरागाव ना गोरागाव बेहाय गारना दोनदोंमोन आरोना। ओरैबायदि डेन्जार मानसि बिसोरो, मानसिखौनो मानसिया बुथारनो हायो। ओरैबायदि आसरित साहस गोनां जानांगोन मानसि बुथारनो हाग्रा मानसिफोरा। जोंथ' मासे दाउखौनो बुथारनो बोरैबा मोनबावो, हाया जोङो बिदि बुथारलाबायनो। माखासे मानसिफोरा हायो जानांगौ, नाथाय जोंनि माखासे मानसिफोरा हाया। बांसिन मानसिया हायो, बांसिन मानसिया हाया। सोरबा दाउ बुथारनो हाया, सोरबा दाउ गोदानायखौ नायनो हाया, सोरबा अमा बेदर गोदानायखौ नायनो हाया। बेबायदिनो गोबां मानसिफोर दङ, नाथाय बिसोर बिदि नङा। बिसोर जाबाय मानसियानो मानसिखौ बुथारग्रा मानसि। ओरैबायदि आसरित। आरो दा बिसोरखौ गोबां सुबुंफ्रानो फासिनि साजा नांगौ होननानै दाबि खालामदों। गोबां सुबुंफ्रानो आरो आंनि पार्सनेलबाबो बिसोरखौ फासि नांगौ जुदि बुथारदोंबाथाय। बर'आनो जा गुबुन हारियानो जा, बिसोरथ' मानसि बुथारग्रासो ना, बर'आनो जा जियानो जा। दा बेनिखायनो बिसोरखौ फासिनि साजा नांगौ होननानै आंनिफ्रायबो आङो सानो। मानसिया थैखाबायमोन ना? अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बे कृषान कुमार बसुमतारीखौ बुथारग्रा बे सानै सेंग्राफोरखौ मा बुंनो सानो? बेनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं गोबां दुखु मोनदों बेबायदि बुथारनाय जाथायखौ नुनानै। आरो बेबो पाठशालानि मानसिखौ चिराङावसो बुथारदों। पाठशालानि मानसि माने बे क'क्राझारनि मानसिमोन, ओमफ्राय पाठशालायाव फरायनो थायोमोन। बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पाठशाला, ओमफ्राय आनन्दराम बुरा कलेजाव फरायगासिनो दंमोन। ओमफ्राय बेयो फरायबाय थानाय समावनो मा जालायखो, बे गोसोथोनायनि मामलाबो जानो हागौ, बेखौ जों मोजाङै मिथिला। गुदियाव मा दंमोन, गुदियाव मा गैयामोन, बेखौथ' जेबो फोरमायनाय जायाखै खौरांगिरिफोरनि सिगाङाव। सिख्लानि थाखाय बुथारदों ना मानि थाखाय बुथारदों बेखौथ' रोखा खालामनाय जायाखै। जायखिजाया बे भिडिअखौ नायनाय बायदि बिदिनो बुथारदोंमोन जाहैबाय। अब्ला लोगोफोर, आं दा बेखौनो बुंनो सानो, बिसोरखौ फासि होनांगौ बा थैजासिम जोबथेसालियाव दोननांगौ। बेनो आंनिफ्राय दाबि। नोंथांमोना माबा मोनसे दाबि दंबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो, जाहाथे बयबो मिथिलायो सोर साबैसेया फासिनि साजा जानो लुगैदों, सोर साबैसेया जोबथेसालियाव दोनजानो लुगैदों। गोबां दाबिफोरखौ जोङो नैबे कमेन्टनि गेजेराव नायबाथाय मिथिनो मोनगोन। आरो गोबां सुबुङानो कमेन्टखौ नायखायो। माखासे सुबुंफोरा भिडिअ नायनायनिफ्राय कमेन्टखौ नायबाय थायो, सोर माबायदि कमेन्ट हरदों, सोर माबायदि कमेन्ट हराखै। बांद्राय गाज्रि कमेन्टखौ दा हरनाङा, गाज्रि भाखानि कमेन्टखौ दा हरनाङा बा गाज्रि राव हरनाङा। मोजां कमेन्टफोर हर, जेनेबा फासिनि साजा नांगौबा फासिनि साजा नांगौ, जुदि जोबथेसालिनि जिउ जोबजासिम साजा नांगौबा साजा नांगौ। बेबायदिनो आरोना, माबायदि साजा नांगौ नोंथांमोना बेखौ खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ। आरो जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जुदि लाइक खालाम गोसो दं खालामबानो जाबाय। आरो जुदि गोसो गैया दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।